दिनैहाय जोंनिया इउपिपिएल दोलोनिफ्राय प्राइमारि मोनथामनि रिलि दङ बाइक रिलि फाथाबारि प्राइमारि उगुरि प्राइमारि नांगलबाङा प्राइमारि दा जोंनि फाथाबारि प्राइमारिनिफ्राय ओरैबायदि नायख' हायै ओंखारबाय नै लोब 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 लोबनो मानिखेरा बे जाबाय गासैबो फाथाबारि प्राइमारि नैबे फाथाबारि हाइ स्कुल ना मा होनो बेनिफ्राय एकदम फाथाबारि बाजार बाजासिम दत्रा बाजार बाजासिम दङ मानसिया नायख'हायालै बै 200सो जाबाय नामा मानसियालाय गारिया जाले बोरैबा जाबाय बाइक रेली आइलेन्डनि बाइक रेली जोबनो गैयालै फाथाबारि प्राइमारिनि डेन्जार दंखायो जिंदाबाद यूपीपीएल जिंदाबाद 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 प्रमोद बोरा long live रंजीत बसुमतारी long live रंजीत बसुमतारी long live जय यूपीपीएल जय यूपीपीएल नांगलबाङायाव गासिबो जमानै जों स्टार्ट खालामगोन मोनथाम प्राइमारिनि बाइक रेली आरो बिथांमोना जोंखौ बुंहरबाय जों थांगासिनो दङ ओइ नोंजों गाखोफानायसै आरो दा बे हिसाबै जोङो रेलिखौ स्टार्ट खालामनो सानबाय आरो रायजो राजानि आइजोफ्राबो ओरैबायदि गोसो गुदुं नै देरहाखायो दा बरिया माब्रै बाजै देरहागोन ना देरहाया बबेसिम दोनैहाय रिलिया नांगलबाङानिफ्राय फाख्लासिम मोनथाम डिस्ट्रिक्टसिम औ जय इउपिपिएलनि जय रन्जित बसुमतारी सारनि ग्रोन माबाफोर बुंनो गोसो दं बुंनायाथ' दा बर्थमान बे जोंनि इउपिपिएलआवहाय बेसेबां लैहोर लैहोर ओंखारबोदों दा माखासे मानसिखौ बेखौ बुंनो सानो आङो गोनो गोथो साननायनि जेबो लाब गैला जाय जाय फैनांगौ फैदो नामा बेखौनो बुङो आरोखि जेबो गोनो गोथो साननांगौनि दरखार गैया फै गासिबो जेब्ला सम फैयो अब्ला ट्रेक्टराव थक ना लाजोबनो हाया ओरैबायदि लावै लावसे जिंदाबाद जिंदाबाद प्रमोद जिंदाबाद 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 प्रमोद बसुमतारी जिंदाबाद रंजीत बसुमतारी जिंदाबाद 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 लेदारल' नुखायो नोंखौ 와, 멋지야.
लायख' हाया रायजोफोर जोङो नुबाय दा रौना होदो Lain, lain, lain. लाइन लाइन आस्थिनो लाइन लाइन चलो चलो लाइन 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 Vod hey! Vod hey! Vod hey! Chơi long! जोबनो गैयै लाइन लाइन जिंदाबाद जिंदाबाद ओंखारदावोलै माथो जोबनो गैया जिंदाबाद सुनै नायलाय खाले जय हलां जय मोनबाय एसे गोलाव जोंबो गैयालै आयौ सथिबो हाब थेथार गंसे रासो फैदों नै दंनायानो दं भट हो जय यूपीपीएलए जय जय यूपीपीएलए जय Hey!
เราเชื่อสุดนะพี่ยา 没有搞坏，先我看那边。 ผมเข้าไปเฮ้ย 那个看来， ทำนายนางคนบางอีเช่ 有一边你看， เฮ้ย 有。 เฮ้ยเฮ้ยเฮ้ย Roger Pesmatera Jinnabad. Roger Pesmatera Bordher. Roger Pesmatera Bordher. Take us over the border. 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 Roger Pesmatera Bordher. You can be a long live. Roger bersama Kota Hasan Salam.